नै बिथांमोना गय दानखावगासिनो नै नायनो हागोन अखा हानायनि हाजिरा मोनैनि जों बेखौनो मावनानै खामायनो गोनां जादों आरो 6 थाखा केजि मावदों जोङो हाजिरायाव 250 मोनो सानसेयाव बेसेबां दानखावनो हायो नोंथांमोना जोङो हायो 30 केजिसो हायो थिगानो बहुत खाथिनि खालामनो हायो दै बिथांमोना नोंथांमोननोबो बेबायदि गय दानखावनो नांगौब्ला बिथांमोनखौ लेंहरनो